दिन्थि नों नुदों सोर बिलाय खावनाय नुग्रा दे खोन्थादोंबाय खावनाय नुग्रा सोर दैदेन बिजियाबो खारग'ला दैदेनाबो खारग'ला नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बिबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बिखिनियाव बुंना दोनथ'बाय दाथ' जा फेसबुक इउटुबाव गरम सोलिगासिनो दंना बेनि बागै एसे बुंनो सनाफोर माने बे आगै दैदेननि पार्टिया बेसेबां बेबायदि दावराव दावसि माबा माबि भाइरेल जाबाय थायो आङो बुजिनोनो मोनासै आरोखि नंगौना नङासो मोननाय लांबाय आङो दा नै दावराव दावसिनि भाइरेल जादोंलाय ना ओमफ्राय नै साननैसोजों ज'नो रिल्स बानायनाय भिडिअ बानायनाय नुसिगोनलाय नंगौना नङाथायसो मोननाय लांबाय आं बिसिनि दावराव जानायखौ मिनिनोबो ओंखारसै आङो ओमफ्राय मैयानियावथ' जा बुलायलायनाय होदोंलाय आगै दैदेननि हिन्जावा होखादों निजिराखौ डेन्जारनो हाखागौ जोंना आगै दैदेननि हिन्जावा बे गथ'ना नंमारबाथ' निजिरानिनो बांसिन दाय दङ दा नंगौना नङा बेखौबो बुंनोबो हाला जाहैबाय सोरखौ सोर रायनो सोरखौ सोर बुंनोसो मोनलाय लांबाय आङो अब्लाबो ओरैनो नोंथांमोननो शेयार खालामबाय आङो ओमफ्राय भिडिअखौबो एसे शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोननो बिदिब्ला नायलांदो सोनाफोर बोरो आंनि थाबिसा नों आंखौ केस होनो होनलाय मानो थानो थगाया दालि जोंनि बङाइगाव बिदि हागोन होनदों आंनाव फैसा दं होननानै आंखौ लुबथिनो खायदा खालामदोंमोन नामा मबाइल मोना नोङो बहाय फैसाया नोंना 50,000 दंलाय दिन्थिलाय 50,000 दिन्थि 50,000 ओमफ्राय 50,000 नामा दिन्थि नों नुदों सोर बिलाय खावनाय नुग्रा दे खोन्थादोंबाय खावनाय नुग्रा सोर बे होमबा मानो फैसा गैयाबा ओमफ्राय नोंनाव बोरै आंखौ होनो हा आं बेखौ बासिदोंमोन नामा बारसिन गाग्राया हो माला बुंलाय हो नारसिन खालाय खा बुथार हिन्जावफ्रासो फुलायनो हायो आंखौ बिदि होनना मोनथिबाय मानो दाख्लिनिफ्राय पुलिस केस होनो मानो होआखै नों मानो होआखै ओमफ्राय केसा दाबो जायाखै मा जाबाय हिन्जाव फैलाय हिन्जावफ्रा हायो आं केस जागोन जाम्बि फै नोंनि रुमन खोथा गैया आं थैनायाव गिया मोनथिबाय दैदेननि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो माने दैदेनाबो आंखौ गाज्रि लाइफ होफ्रांबाय आंबो बिनि बागै भिडिअ लाबोफ्रांबाय रागा जोंलायनानै दा नोंथांमोना गासिबो निमाहा होलायदो जाहाथे बिबो आंनि बागै भिडिअ दा लाबोदोंसै आंबो लाबोला रायजोफोर नोंथांमोना आंखौ बिनि भिडिअ लाबोयोबा माबा मोनसे आंखौ एक्सन लानो हागोन आरोना आं बिखिनियाव बुंना दोनथ'बाय खुलुमबाय लोगोफोर माने आङो निजिराखौ दहाय लाइभआव एसे गाज्रि बुंनाय जादों ओमफ्राय एबार बेबायदि भिडिअ माने निजिरानि बारै भिडिअ माबा मोनसे हगारबावोबा आंखौ रायजोफ्रा साजा होनो हागोन आरोना बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खुलुमबाय लोगोफोर दा बे निजिराया ससियेल मिडियायावहाय आंनि फिसायखौहाय फानगासिनो ना ओरैबायदि नङैखौनो होननानै फोसावदों ओमफ्राय जोङो दा निजिराजोंहाय सावरायनो होननानैहाय फैदों आरोना निजिरानि रुमावहाय ओमफ्राय दा
माने बेफोरबायदि नङैखौहाय माने बिदि ससियेल मिडियायाव हगारनांगौ ओंखायनो दा निजिरायाहाय निजिराया आंनाव निमाहा बिबाय आंबो निजिरानावहाय निमाहा बिबाय आरोना खुलुमबाय हेलौ लोगोफोर दायो केसखौथ' आं होबाय आरोना दैदेन बिजियाबो खारग'ला दैदेनाबो खारग'ला आंखौ सासे मानसि आंबो हिनजाव सासे मानसिसो आरोना आंखौहाय मैलो गैयै बियो गुन्दाफोर लाबोनानै आंखौ रुमाव ओरैबायदि बुनाया एबार आयेना बिजिरसिगोन दैदेन बिजि बैथालि नोङो अबाव खारग'नांगौ नोङो साला मान्दावलि साला रेन्दि नों एसां गिदिर भाइराल जानानै नों आंखौ बुनो थांदोंमोन फिसायनि नों गुन्दा आखुथायखौ मोनथिनानै मिन्थिबायदि नों आंखौ थांदोंमोन बैथालि नों खारबाबो गला नों सोर सानैबो लखबा मिन्थिबाय नोंसोर आंखौ सिनायाखैमोन दा आंखौ इसां ससियेल मिडियायाव बुनानै नोंसोर लाइभ हगारदों आरो नोंसोरजों थांफाग्राफ्राबो हगारा होननानै निमाहा आंखौ सिगिनानै गन लानानै आंखौ निमाहा बिहोदों बेसोरबो फैजोबनांगोन गासैबो आंखौ माबायदि बुहैदों मानसि मोजां सामलायग्रा नोंसोर मानसिखौ बेफोरबायदि बुयोमोन ससियेल मिडियायाव आंखौ लासिं खालामदों नोंसोरो आंनि जाथिफोरनो आंखौ बयबो आंखौ मिनिहोनाय आंखौ नुजोबदों नोंसोरो बैथालि साला रेन्दि दैदेन बिजि साला नों फिसाय गुन्दाखौ नुनानै नों फिसायजों लोगो जादोंमोन नों आरो जाय बिसोरजों लोगो जादों बै रेन्दि हिनजावफ्राबो खारग'आ सोर बिजिनिनि सोर फायग'सि गुन्दि फिसाय गारनानै फैनाय आंनि साला नोंसोरो साला आंनि रुमाव हौवा लायै साला साबि थाला जै हौवा लांनो जै आंखौ नोंसोर फासायजोबदों गुन्दिफोर सालाफोर नोंसोरबो गवा नायदो आइनाव सोर देरहायो आंखौ एक्सन लानो हाया सानदोंमोन आं नै बिफानि समाय लानानै आं बुंदोंमोन आं दैदेनखौ दैखोगोन होननानै नायदो एबार दैदेन नों खारबाबो गवा नों साला सैमानि फिसा साला खियाव जानो गैजा रोङो साला लाजिनासो नों बै समाव फिरफिलि गारियाव पुलिसा दैखांना लांनाया नायदो नोंखौ एबार बेबायदि लाजिनो रोङो साला दैदेन गुन्दा साला होनबा आं बेखिनियाव दोननानै दोनथ'बाय दा नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय दा दाया सोरनि जाखो नोंथांमोना बिजिरना नायदो आंथ' रावखौबो जेबो बुंनो हाला सोरनि दाया आं बुजिनोनो मोनासै माबा सिनेमा शुटिं खालामनाय बायदिसो मोन्दों आंथ' दा बेबायदि जालायलायदोंना बिसोरो गाबोन संफोरनो नायल' बिसोरो आरामसे रिल्स बानायलायगोन शर्ट मुभि बानायलायगोन मा बुंनो बिदिब्ला एसेनोसै सनाफोर बाय बाय